फिन आरोबाव मुंदांखा समाज सिबियारि जिसया समफ्रामारिनि बाख्नायजाथाव हाबा। समाजनि हाबा मावनो मोजां मोनग्रा समाज सिबियारि जिसया समफ्रामारिनि बाख्नायजाथाव हाबा मावनाय। जाय बेसादखौ एबा मुवाखौ बाहायनानै गोबां उन्दै उन्दै गथ'फोर आरो मोजां मोजां नखरफोरा सिलिंखार जालांदों। गरिब थाखोनि सुबुंफोरखौ अननाय आरो हेफाजाब होनानै समाज सिबिदोंब्लाबो एबार पुलिसनो गथायनो हादों सासे ड्राग्स फालांगिरि। ड्राग्स फालांगिरिजों लोगोआव मोनफानो हादों माखासे ड्राग्सनि थेमा आरो मबाइल आरो गंसे मटर साइकेल। बङाइगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय दाखिनामारि गामिनि सासे ड्राग्स डिलारखौ हमनानै पुलिसनो गथायनो हादों समाज सिबियारि जिसया समफ्रामारि आरो बिथांनि मावथिफारिया लोगोफोरा। मोनथिनाय बायदिब्ला बिथांखौ बङाइगाव जिल्लानिनो नौसाद आलीनि फिसाज्ला 25 बोसोर बैसोनि सलिमान आली मुङै मोनथिनाय जायो। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला सलिमान आलीया बे हाबाखौ मावनानै एबारजों 2 खेब हमजाबाय। बेराफारसेजों समाज सिबियारि जिसया समफ्रामारि आरो बिथांनिनो लोगोफोरा खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि जोंनि समाजखौ जाय सुबुंफोरा ड्राग्स एबा फेग्रा मुवा फालांगि खालामनानै गुबुंले खालामो बैफोरबायदि सुबुंखौ जों माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नङा। लोगोसे जोंनि समाजाव हाबा जाखांनाय सुबुंफोरा गावनि हिन्जाव आरो हौवा नागारनानै खारो बिथांमोननि सायावबो हाजासे खामानि मावगोन होननानै बुंथिदों। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै आङो मोनसे बिसयनि गेजेरजों आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो सानदों। आजिखालि जोंनि बर' समाजाव होन बा जिखुनु जाथिनि गेजेरावनो होन गोबां दिनै जाग्रा मुवा लोंग्रा बेसाद आरो बिदिनो बायदिसिना ड्राग्स आरो गान्जा बेफोरबायदिनि बिसयै दिनै आङो मोनसे थांखि लानानै बा मोनसे बिसयखौ लानानै आं बुंगोन जे बिजनि आइन'दि ब्रिज बिनि खाथियाव सासे ड्राग्स बेफारि जाय डिलार बे डिलारखौ आं दिनै आंनि जि स्टाफनि सेंग्राफोर बेखौ लानानै आङो बे खामानिखौ मावनानै आं हमनो मोनदों। आरो बेजों लोगोसे बे ड्राग्सआव खमगैयाबो 10-12थासो थेमा जों मोनबाय। आरो बेखौ हमनायाव ओरैबायदि माने गावसोर गामिनि गोबां मानसिफ्रा दिनै जोंखौ एटेक खालामनो नागिरदोंमोन। खिन्थु अब्लाबो जों समाजखौ फोसाबनांगौ आरो रायजो राजानि खामानिखौ मोजां मावनांगौ साननानै जों दिनै बे खामानिखौ मावनाय जादों। आरो जि बुस्थुखौ जाय बिथाङा ड्राग्स बेफारि डिलार बे डिलारनि आखायाव जोङो 12-13थासो दिनै जोङो ड्राग्स थेमाखौ जों मोनदों। आरो दिनै आङो नुदों जोंनि बर' लाइमोन यां जेनेरेसन लेभेलनि गोबां सेंग्राफ्रा दिनै ड्राग्स जानानै गोबां माने बरबाद जालांबाय। आरो ड्राग्स बुस्थुआ मा जों बेखौ जों बयबो मिथियो। आरो बे ड्राग्सखौ जों जेब्लानाखि जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि माखासे ड्राग्स जानाय गथ'फोरनि सेहेराफ्रा माबायदि जालांखो जों बयबो बुंनो रोङो। दिनै गोबां मानसिफ्रा ड्राग्स जानानै बोसोरथाम बोसोरब्रैल' जोरनाय जों बेफोरबायदि नुदों। सानसे समाव बिसोरो हाबा जागोन, फिसा फिसौ खांगोन, अब्ला बै फिसा फिसौ आरो बिमा बिफानि मोखांखौ दिनै मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामनानै बिसोर दुखु खस्थ' होयो। दा बिनि थाखायनो दिनै जोङो बर' समाजजों लोगोसे गासैबो जाथिफोरखौ जोङो फोसाबनांगौ आरो जि निसा बुस्थु बाहायनाय बे निसा बुस्थुनिफ्राय जों गोजान खालामनांगौ होननानै आङो बे खामानिखौ आं मावनाय जादों। आरो जोंनि दा बर' समाजनि माखासे बिमा बिफा जानाय आरो गामिनि रायजो राजा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गावबुरा गासैखौबो आं खावलायो जाहाथे मोनसे स्ट्रं
जाहाथे बिदि खालामनानै गावबा गाव गामिखौ जाहाथे सेफ लाखिनानै जाहाथे बयबो मोजां आगानाव जों दिनै आवगायनो हायो। दिनै आंनि नुनायाव जायहा गैजायिनि गथ' बिसोरसो रासिन ड्राग्स बायदिसिना बेफोरबायदि निसा बुस्थुखौ बाहायनाय आं नुगासिनो दङ। खिन्थु दिनै बेफोरबायदिखौ होबथानांगौआ जों रायजो राजा आरो जों ज' मिलायनानै जुदि बे खामानिखौ जुदि जों मावोब्ला दिनै जोंनि बर' समाजाव मोजां जानो थाखाय बारा गोबाव सम नाङा होननानै आं सानो। दिनै जाय बिथांखौ जोङो डिलारखौ जों हमनो मोनदों, बे हमनायाव जोङो पार्सनेलि जों हमाखै, खिन्थु जों गोबां प्रसासननि गेजेरजों जोङो खबर होनानै जों बे मानसिखौ जों हमनो मोनदों। आरो बिनि थ्रुयै गोबां लाइमोन दानि यां जेनेरेसन लेभेलनि उन्दै उन्दै गथ'फ्रा बिनाव लायगोन आरो सोरनावबा लायबावगोन, बियो बन्द' जागोन होननानै जों निस्सय जोंनि गोसोआव साननाय दं। साबैसेमोन बिसोरो जेनेबा? बिसोरो दंबावो होनदोंमोन, खिन्थु जोंबो गिनानै दस्रा जायगायाव जों हाबहैयाखिसै। मानो होनना बुङोब्ला दस्रा जायगा आरो दस्रा जाथि, बिनि थाखायनो जों थाङाखिसै। आरो जों दा हमनो मोननाया सासे जों डिलारखौ हमनो मोनबाय आरो। जाय डिलारखौ नोंथांमोना हमबाय, बे डिलारा माबायदि जायगाफ्राव साप्लाय होयो नोंथांमोननि? आंनि खोनानायाव आरो थानानिफ्राय आं रिपर्ट मोननायाव सिगां टाइमाव बियो हमजाखाबायमोन, खिन्थु माखासे बुस्थुखौ माने फुल इनफरमेसन मायिनि थाखाय बेखौ हगारफिननाय जादों। खिन्थु जों दा बे मानसिखौ हमनानै माने जों मोनदों। आरो बे मानसिया माने जोंनि बर' लाइमोन जि जाखांफुनाय गथ' क्लास 8, 9, 10 मेट्रिक पास जानाय बेफोरबायदि गथ'नो गोबां साप्लाय होयो होननानै जों मोनदों। आरो बे साप्लाय होग्रा गथ'फोरखौ जोङो माने जाय गथ'फोरखौ जों हमदोंमोन, बे गथ'फोरखौ जोङो गथ'फ्रा लाला, खिन्थु बे मानसिया फाननो बा बाखिबाबो जों हरगोन, फैसा नांलायलाया होननानै बे बुस्थुखौ बिसोर जासिहरदोंमोन। खिन्थु बै गथ'फ्राखौ जों बुजायनानै मोजां माने खावलायनानै बा मोजां इन्ट्रडक्सन होनानै जों गथ'फोरनिफ्राय जोङो बे बुस्थुखौ लायनो होननानै जोङो जि एसे माने रां होनानै माने जों फुस्लायनानै बे बुस्थुखौ जोङो माने बेखौ जों हमनो मोनदों आरो। दा बेखौ बबे थानायाव लाबोनाय जादों दा? बेखौ दा बे एरियाया नर्थ बङाइगाव गोग्लैयो आउटपस्ट। बेवहाय जोङो इनफरमेसन अलरेडि जों होग्रोखादों। आरो होग्रोनायनि गेजेरजों जोङो बे मानसिखौ हमनो मोननानै स्पटनिफ्राय लाबोनानै जोङो बे मा जागोन किसान बाजाराव जों पुलिसफोरखौ लिंहरनानै जों बिनि आखाइयाव गथायबाय। आरो जों दा बे पुलिस थानायाव दङ। दा बिथां जाय हमग्रा डिलार, बे डिलारखौ दा जेलाव हरसिगोन। आरो बिनि थ्रुयैनो गोबां मानसिफ्रा जाहाथे मोजां जागोन होननानै आंनि माने गोसोआव साननाय दंसै आरोखि। दा जोंनि पुलिस प्रसासनखौ हगारजानो बादों नोंथाङा थारमाने? माखासे समाव जोङो नुयो माने बिदिनो ड्राग्स फालांगिफोरखौ हमखांनायनि उनाव उदाङै बिथांमोना बेरायफिननो हायो। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंदों? नंगौ, गोबां जायगायाव जों खोनायो माने दिनै थाखा फैसानि मामलायाव दिनै थाखा फैसा होनानै अनेक केसफोरखौ बा अनेक माबाफोरखौहाय हगारो होननानै आं खोनायो आरो नुबायबो। दिनै बिनि थाखायनो आं पुलिस प्रसासनखौ आं अलरेडि स्ट्रङै बुंखाबाय, खुनु बेयो गनायनि माबा खालामनो मोना। आरो जुदि गहोयोब्ला बेखौ आं फुल एक्सन लाबावगोन होननानै आं अलरेडि पुलिस थानायाव आं बुंबावनाय जाबाय आरो। थेंक इउ। आरो आं मोनसे खावलायबावो, जोंनि जि दानि यां जेनेरेसन लेभेलनि जोहोलावफोर दासो देरफुनाय, नोंसिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानो जे बिमा बिफाया गावनि फिसाखौ उन्दैनिफ्रायनो खांनानै दिनै माबायदि जाजानो लुबैयो। दिनै गथ'फ्रा उन्दै बाबुमोन नानिमोन, दिनै आं नोंसोरखौ खावलायो, जोंनि बिमा बिफाया मोनसे थांखियाव गावनि फिसाखौ थांजानो लुबैयो। दिनै बे थांखिखौ दिनै गासैबो फैमाल खालामो जोंनि फिसाफ्रा। बिनि थाखायनो आं खावलायदों जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि फंबाय आरो बिनानाव नोंथांमोनखौ जाहाथे बिनिफ्राय बा निसा बुस्थुनिफ्राय जाहाथे गोजान जायो। आरो जुदि सोरबा जुदि बे निउसखौ नायनायनि गेजेरजों आरोबाव जुदि बेयावनो जुदि आरो थाबावोब्ला बिनि एक्सनखौ जों दस्रा रोखोमै जों एक्सन लागोन होननानै आं थिरांथा खालामबाय। आरो आंनि जि सेंग्राफोर दङ 15-20 जनसो, बे ग्रुपखौ आं अलरेडि दानानै दङ। आरो बबे जायगायाव थांगोन आरो बबे जायगायाव नोंसोर मा लायगोन बेखौ अलरेडि नोंसिनि आगानफ्रोमबो दिनै एक्सन लानो थाखाय बा नोजोर होनो थाखाय अलरेडि गासैबो सारिय'फाले जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवल' नङा, गासैबो जोंनि बे बिटिसिआव आङो गासैयावबो आङो बिदि जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि मोजां मानसिफोरखौ आङो दा टिम बानायनानै दङ। आरो बेजोंनो आङो समाजखौ आरो जाथिखौ आङो फोसाबलांनो हागोन होननानै आङो साननाय दङ। आरो सापर्ट खालाम रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, आं नोंसोरखौबो खावलायो। दिनै मालाबानि समाव नोंनि फिसाया लायाखै, सोरबा लोगोनि थ्रुयै मालाबानि समाव गाज्रि जाहैनोबो हागौ।
बिनि थाखायनो नोंनि फिसाखौ नों सामलाय आरो सोरनि फिसाया जुदि बे लामायाव दङब्ला जाहाथे लोगो जालायनाय मालायनायखौ जाहाथे मोजां रोखोमै बुजायलायनायनि गेजेरजों गोथों लामाजों जाहाथे थोनो आं बेखौ खावलायनाय थाबावबाय आरो। नाथाय जोंनि समाजाव माखासे गारजेन बिथांमोना गावनि फिसालाफोरनि दायखौ जुदि समाजाव जुदि नुयोब्ला गुबुना दुसियोब्ला गावनि फिसाखौ दाय गैया होननानै बुङो। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दिनै नंगौ गोबां आं खोनागासिनो दिनै जों जाय फंबायमोनखौ जोङो लाबोफादों बिसिनि बिमा बिफायाबो दिनै फन खालामदोंमोन। आं मोनसे खोथा बुंदों नोंनि नोंसालाया अलरेडि एसे मोजाङाव फैबाय आरो जों मोजांसिन बानायनोसो जों आवगायदों। दिनै बेयाव दुखु मोननो नाङा। दिनै नोंनि नोंसालाया जि लामायाव आवगायदों बे लामाया गोथाङैनो गोथै जों बेखौ जों बुजायबाय आरो जाय बिमा बिफाया दिनै गावनि फिसाखौ मोजाङाव लांनो थाखाय दिनै नाजासेयावबो सोरबा बायदिनि बिमा बिफाया दुखु मोनो नाथाय बियो गोरोन्थि। दिनै गावनि फिसाया बबेबा लामाजों जुदि थाबायदोंब्ला बिनि नोजोर होनांगौआ जोंनि बिमा बिफानि दायित्थ'। दिनै बेखौ जोङो गोबां जायगायाव जों नुनो मोनो। दिनै बिनि थाखायनो आं खावलायदों जि बिमा बिफाया जुदि माबा मोनसे गोरोन्थि नुदोंब्ला बेखौ नों हाया सोरबा मानसिनि थ्रुयै नों बेखौ खामानिखौ माव आरो फिसाया दिनै फिसाया जुदि बिमानि बा बिफानि नोजोराव माबा मोनसे गाज्रि राव बुंनानै बा बुनानै सामलायोब्ला बे फिसाया गावनि बिमा बिफाजों एगेन्स्ट लायो। बिनि थाखायनो सोरबा मानसिनि थ्रुयै बेखौ मोजां खालाम आरो सोरनोबा गथायनानै बे खामानिखौ मावनो थाखाय आं खावलायदों। बिमा बिफाया दुखु दामोन आरो नोंसिनि फिसाफोरखौ दिनै जोङो मोजां खालामनो थाखायसो जों थांगासिनो दं आरो जोङो समाजखौ आरो जाथिखौ आरो गासैबो जाथिफोरखौ जोङो मोजां हालोदाव जों लाबोयोब्ला निस्सय जों मोजां लामाजों जों आवगायलांगोन होननानै आं सानो।